हिखा ओमफ्राय नुहुराखै जायखिजाया आं मोजां मोनदों एथ' मेथाइ खनबोबाय दिनै मोनब्रै जाबाय बेजों खननाया ओमफ्राय इनारजि होनानै मोसानाय बे बैसोआवबो आं नुफेराखै आरो दा आं बे आदैखौ आंनिसिम लेंहरनो नागिरदों र' आं फैसा नागिरनो फैसाखौ खोनामाखौरा दुइस' दंबावो नैबे आदैखौ प्लिज एसे रावबो हायाखै सेंग्राफ्रा बाहायाखै आदैनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय हिट मोसाखायो मालाबाबो गोसोआ बोराया ओरैबायदि मोजां मोसादों सेंग्राफ्राबो हायाखै मिथिबाय आङो गावआबो हौसिगोन नै माबा बुंनायदों आदैया आदा आं बिनि सल' खननायखौ मोजां मोननानै ओमफ्राय आं बे दुइस' हरदों खिन्थु आं 100 होबावो आदा खिन्थु बिनि जिथु स्टेप लानाय इनारजि बे मिउजिकआव माबायदि मोसानांगौ पारफेक्ट आखाइखौ नाङो बेबायदि मानसिया 200 बोसोर जोरो आंखायनो माबोरै बोरबो होयो सावबो होयो ने बोरबो होयो सावबो होयो होनदों नांथाब थायो दामनाय देनाय सोरबा जायो ओइ बर' गाज्रिखौ दाम बड' खालामो खोनासंबाय बिदि मानसिया बारखौ जोरा थाब थैयो जाय मानसिया दाम जाय मानसिया गावनि खाथियाव दामखौआनो होयो आंथ' गोदो नुयो बेबायदि मानसिया गोबाव जोरो आरो सोरखौबो जायगा मोनो आरो मिउजिक आरो बिबार बे मोननैखौ जाय मानसिया मोजां मोनो बे अराय माने बे गोथार आरो दे दिनैसो मिथिबाय सयथिबो आं जेबो बिदि सिंगार नङा दे जानला मोनला मानसि ओमफ्राय खन'बाय थायो खम खालामदोंब्ला 2000 खम खालामदों आदै आं गाज्रि हाया नालाय आंना फेसआव बे गाज्रि 1000 खम खालामदोंब्ला एसे खम लादो फैदोब्ला है थथेलि फ्रि होनना बुंदों एबाराव नोंसिनाव सफैबाय आरो थाइसेबो नाङा आरो 1000 2000 खमायबाय थायो माने थाइसेबो नांला मिथिबाय गारिनि थावखौबो सोनांगौ दे माने गारिया मालायसो नालाय नङाबा गाबोन बेलेगाव प्रग्रामाव थानाय नङा बिसोर माने ओरैबायदि जादों आंथ' हिनजाव लाबाय नालाय हिनजावा होनदों फैसाखौ फोजोबखासिगोन बे सप्तासे मास मोनसे प्रग्राम सामफ्रामबो गारि खारबाय थागोन 2000 3000 सानसेयाव मोनबा गाहाम प्रग्राम 1000 गाहाम थांगोन फैसाखौ जोबगोन फैसा जोबनाय लोगो लोगोआव प्लट खाखायो जायनि न'खराव फैसा गैया मोजां हिनजावसो थायो नङा होमबा आदै थाव फैसा हरदे आं नैजि खमसै एबार इन्टारेस्ट